मेघालयनि बर' हिन्जावफोर फैदों आरोना गोदान भिडिअ फिन बरायफिननाय थाबाय दिनै दुर्गा फुजा बासानि आरोना ओमफ्राय जों दिनै मेघालयावसो नायहैगोन टिकिरखिला मेघालय बिदिबा नायलांबाय था लोगोफोर बासानिया माबायदि जायो मेघालयाव दुर्गा फुजा बासानि आरोना बिदिबा सल' जों दा सफैबाय नायदो थनखनि फुजाखौबो एसे मोदायखौ बहननानै एसे फरायगासिनो दंनो एसे लामाथिं जों माने नुवाखिसै आरोना बिदिब्ला जों आगुवानि लांसै मेघालय थिं ना मानो बेथ' आसाम फाइनालि जों मेघालय बर्डार सफैबाय थांगासिनो दं टिकिरखिला मेघालयनि लामानो मा होनो बानायगासिनो दं आरोना दासो जाथायाखै कमप्लिट जायाखै जों टिकिरखिला सफैबाय दायो मेघालय टिकिरखिला लोगोफोर नै ब्रिजआव माबोरै मानसिफोर लाइन दंजोबो आरोना नायनो जों माने मन्दिराव फैग्रोबाय आरोना मन्दिराव फैखांनानै बबेथिं लाङो नायनोसै बटिखौ बासायाथ' इयावनो बासायगोन बे दैयावनो ओमफ्राय दा मन्दिराव फैगोन मेघालयनि बर' हिन्जावफोर फैदों आरोना सासे इउटुबारबो दं आं बुंगासिनो दं इउटुबार नामखौ ना मा होनो जों नै दा मन्दिराव फैबाय माने टिकिरखिलानि मन्दिराव ओमफ्राय दा मटिखौ लांबाय आरोना ओमफ्राय इयाव फैनानै जोङो सासे बर' इउटुबार आरोना बेयो गार' लेंगुवेजनिबो बानायो ओमफ्राय आरो बर'निबो बानायो हिन्दीनिबो बानायो आरो लेंगुवेज आरोना बेना बसुमतारी निता रानि बसुमतारी ओमफ्राय आरो नामाबो निता रानि बसुमतारी आरोना चेनेलजों आरो एखेयानो ओमफ्राय नै दा बिजा दङ माबादि नांदों फुजायाव फैनानै मोजां मोनदों नोंनि चेनेलनि नामखौ आरो खेबसे होननानै होबाव आंनि चेनेलनि नामा निता रानि बसुमतारी ओमफ्राय जों दा फुजायाव एसे बेरायनो फैदों आरोना माने बासानिखौ नायनो फैदों आरोना लोगोफोर आंनि चेनेलखौ सोरबाफोर गोदान नुदोंब्ला साबसक्राइब खालामनानै हो ओमफ्राय भिडिअखौ नायबानो जाबाय मोजां मोजां ब्लग बानाय बिबो नाय चेक खालामनानै आरो साबसक्राइब खालामनानै दाबाव साबसक्राइब खालामनानै हो बर'फ्रा आंनि भिडिअखौ नायनायफ्रा जाहाथे इनि लेंगुवेजआ जादों बांसिनानो गार' लेंगुवेजाव बानायो आरोना अब्लाबो माजे माजे बर' रायलायो आरो हिन्दीनि रायलायो बिराद मोजां मोनो आं रिमेक्स रायलायो आरोना बिराद मोजां नांखा आरो बिनि ब्लग बानायनायफोरखौ नोंसोरबो चेक खालामनानै नाय ना मा होनो लोगोफोर मोदाय बासायनायाथ' जोब्बाय दा बासायखांबाय ओमफ्राय थांसै आरो दा न'आव माबादि नांदों टिकिरखिला मेघालयनि दुर्गा मन्दिर बासायनायखौ कमेन्ट खालाम लोगोफोर बिदिबा लोगोफोर भिडिअआ दिनै एसेनो जासिगोन आरो सोरबाफोर गोदान आरो लाइक खालाम शेयार खालाम ना मा होनो बिदिबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय